गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सिनाय मोनै ट्राकनि सौग्दावनायाव जायगायावनो थैदों सासे। गसाइगावनि 33 नं राजा लामायाव सापट ब्रिजआव जादों जाथाया। थैनाय सुबुङा गसाइगाव महकुमानि हागोमा थारायबारि सुरत मुसाहारि। एसिबार बाइकजों हरनि समाव सौग्दावदों सिनाय मोनै ट्राकआ। मख'नो गोनांदि मार्च दाननि 9 अक्ट'आव जुलि जानो गोनां दंमोन सुरत मुसाहारिहा। गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सिनाय मोनै ट्राकनि सौग्दावनायाव जायगायावनो थैदों सासे। गसाइगावनि 33 नं राजा लामायाव सापट ब्रिजआव जादों जाथाया। थैनाय सुबुङा गसाइगाव महकुमानि हागोमा थारायबारि सुरत मुसाहारि। एसिबार बाइकजों हरनि समाव सौग्दावदों सिनाय मोनै ट्राकआ। मख'नो गोनांदि मार्च दाननि 9 अक्ट'आव जुलि जानो गोनां दंमोन सुरत मुसाहारिहा। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फान्नायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mady land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.